बिटिसिनि एकर्डे जोङो मुसलपुर जिल्ला बिपिएफ कमिटि हिसाबै गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादों आरो गाबोन फुंनि 5:30 लोगो लोगो जोङो मा होनोमोनलाय बे माराथन रेसखौ जोङो आरम्भ खालामगोन आरो बिनि उनावनो जोङो विभिन्न इभेन्ट्सआव विभिन्न इभेन्ट्सआव खेला जागोन गेलेगोन आरो बिनिफ्राय जोङो 8 बाजियाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माबायाव बिबार माला बावनानै जों बरायगोन आरो लोगोसे गते मार्टियार्सफोरखौ जोङो बे दिनखालि जोङो बिथांमोननि सन्माननि थाखाय जों बिथांमोननो जों बावगोन बेबायदिनो जों माखासे हाबाफारि लादों आरो बिनि अनगायैबो जोङो 8:30 जों माखासे खेला धुला गेलेगोन ओरैगोन आरो लोगोसे 8:30 उनावनो जोङो 30 मिनिट मोनना फ्लेग हइस्ट खालामगोन बे जाबाय नेशनेल फ्लेग आरो बेखौ हइस्ट खालामगोन जोंनिया सोरमोनलाय बिजित गोरा नार्जारी बिथाङा जाहैबाय बिटिसिनि डेपुटि डेपुटि स्पिकार बिथाङा फ्लेगखौ हइस्ट खालामगोन आरो बेबायदिनो जोङो दसे उनावनो जोंहा मार्टियार हमेस खालामगोन जोंहा मानगोनां मनेस्वर ब्रह्म सार बिथाङा खालामगोन आरो बिदिनो जोङो गुबुन गुबुन माखासे बिबानफारि दङ आरो बे बिबानफारिखौ जों प्रमानै जों मावलांबाय थागोन बिदिनो आरो जोङो 11:30 बाजियाव 11:30 जोङो मा होनो मुकलि सभा जों बेवहाय जथुमगोन आरो बेवहाय जोंहा माखासे गेस्ट लिंहरनाय दङ आरो बिदिनो जोंना माखासे सेन्ट्रेल लेभेलनि पिएमबि बडि सिडब्लिउसि आरो बिदिनो गुबुन गुबुन ग्रुपनिफ्राय जों माखासे लिंहरदों जेरै आसाम साहित्य सभानिफ्राय लिंहरदों बर' साहित्य सभानिफ्राय लिंहरदों आरो बिदिनो आसाम स्टुडेन्ट इउनियन अर्थात आसु आरो लोगोसे बड' स्टुडेन्ट इउनियन आबसु बिदिनो जों माखासे कर्मिफोर लिंहरदों बे माबायाव मुकलि सभायाव बिथांमोना जफागोन आरो जोंजों रायलायगोन सावरायगोन माखासे बिथिङावनो बिथाङा सावरायलायगोन बिदिनो जों माखासे गिदिर गिदिर प्रग्राम आखायाव लादों आरो बेबायदिनो जोङो 10 तारिखनि प्रग्रामखौ मोनाजासे जोङो सम्पूर्ण भाबै माखासे प्रग्रामखौ लानानै जोङो फालिनो आखायाव लानाय जादों जों रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे 10 तारिखनि दिना गासैबो जाहाथे लैहोर फैनानै बे गासैबो प्रग्रामाव बिथांमोना बाहागो लायो जोंनिया 5:30 बाजिनिफ्रायनो प्रग्रामा दङ बिनि बादैबो बिथांमोना जियानो हक मुकलि सभायाव नुजाफैनानै गाजा गोमजायै नुजाफैनांगौ आरो लोगोसे जोङो मुसलपुर जिल्ला बिपिएफ कमिटिनि सिङाव 3 ब्लक कमिटि दं बे 3 ब्लक कमिटि बागानपारा दिहिरा मुसलपुरा कक्लाबारि बे 3 ब्लक कमिटिनि गासैबो कर्मिफोरा फैनानै बेवहाय गाजा गोमजायै बाहागो लागोन गेलेगोन खेला धुला गेलेगोन ओरैगोन बिदिनो बिथांमोना बेवहाय जानाय लोंनायबो मोनसे माबा लादों ब्लक वाइजै बेखौ जों बेबस्था खालामना होदों बेबायदिनो बिथांमोना जोंनो सहयोग खालामगोन।